फुजि एक्ट्रेसा जि मोजां दख'ना गानदों जोंफोरासोलाय माथो दख'नाखौनो मोना आयौ माइदि मोजां मोजां दख'ना आयौ आयौ लाजोंनो लुबैखायो नुबानो आयौ हाबाब बे गांसेया मासे मोजां आयौ बेबो मोजांथार आयौ नैबे गांसेया मोजांथार आयौ बे गांसेयाबो आयौ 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 गासिबो मोजां गोजा मोनबाथ' गासिबो नांजोबगौ आंनो दख'नाखौ बे हिनजाव गोदान गानग्रा दख'नाफोरालाय मा एसे दाम गाननाय नायनो लुबैबाबो मोननाय नंला नामासै हाबां फरायसो गारदों नामा माथो दख'नासो फरायगासिनो आङो मालायसो दख'ना बायनो नागिरदों खोमा अनलाइन नङा माथो जेब्लाबो नायै नायल' दोनो आङो दख'नाफोरखौ सेभ खालामनानै दोनो स्क्रिनशट मारिनानैल' दोनो आङो मोना नालाय बेफोरखौनो नायनानै गोजोननानै थायो आंबोहाय अनलाइन बुस्थुफोरखौल' नायनानै दोनो आं लानोबो हाया आंनाथ' फ्लिपकार्टआव मिन्ट्रा एमाजनाव एरबानिकआव ओरैबायदि उइसलिस्टआव ज' जानानै थायोना माबा डिसकाउन्टफोर होनायफोराव एकदमबारे लागोन बायदि उइसलिस्टआव दोनसिगोन उनाव अफारबो जोब्बाय लानोबो हाला गैला लांगाबबाय ओमफ्राय आंबो बिदिनो खालामो हापां आंथ' जायखौनो मोजां नुयो बेखौनो स्क्रिनशट खालामनानै गेलारियाव ज' दोनो आंथ' जिबायदि दख'ना लुबैगासिनो दंहाय आयौ मानसिफ्रा जिबायदि दख'ना फानख्रावगासिनो अनलाइन आयौ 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 एसे मोजां मोजां गैया नायनानैल' खुदै गनानै था मोनगोनाबो मायाबो आरो दामाबो जिबायदि अर जोंब्लावनाय लानोनो हाया औहाय हापां माथो खालामनो आरो दख'नाखौ गाननो लुगैबाबो मोनला नायनानैल' थानो मोनसै आङो बे इन्सटाग्रामफ्राव फेसबुक पेजफोराव नुनाय दख'नाफोरखौ बायनासो गारगोन आङो बेनिखायनो अमा राजानिफ्राय दाउला दाउ आदि लादों आं दाउला दाउ आदि दाउजोखौसो लायो नोंहा दाउलाखौसो लाबाय औ सामसि दाउला दाउखौ खोमानानै दाखालि बिमाया जि रायदों आंखौ बेबा दाउलायबा बहा थांखो ओमफ्राय दा बिमाया रायबाय थानायखाय अमा राजानिफ्राय लाना फैबाय आं दाउला दाउ मानै ओमफ्राय जोंहा न'आव दाउजो गोजा दाउला मासेबो गैया बेनिखायनो दाउलाखौ लाना फैबाय आं अमा राजानिफ्राय दे मोजाङानो जाबाय होमबा ओमफ्राय बे दाउला दाउजोआ गोसोथोलायखांनायनि उनाव गथ' मोनोब्ला आं बे गथ'फोरखौ फाननानै दख'ना बायगोन आं दख'ना बै हिनजाव गोदानफोर गानग्रा दख'नाया बेखौ बे दाउसा फिसाफोरखौ औ माथो बिमा बिफानिफ्रायलाय बेसेबांथो लानो गावबागाव आरजिनानैबो लानांगौ ना बेनिखायनो दाउ फिसिनोसै अमा फिसिनोसै बोरमा फिसिनोसै फाननानै दख'नाखौ बायथारनोसै आं बेलाय मानोथो गसंबाय थाखो जिरायदो हापां आंबो दख'ना गांसे फसायदोंमोनहाय नायलाय बे दख'नाया मोजां नंगौना नङा मोजाङानो दे बे दख'नानि नामखौ लफाय होननानै बुङो आरोना लफाय दख'ना औ लफाय होननानै बुङो आरोना आं बेखौ जि फसायखादों दख'नानि नामानो लफाय औ आं मोजांथार नुदोंहाय आंबो गांसे लानो सानदों अमा राजानाव बिनो सानदों र' अमा राजाया मा होनो आच्छा थाथ'दो दे हापां आं थांनोसै मालायफोरासो दख'ना बायना होग्रा दंलाय जोंफोरनोलाय सोरथो होनोसै सोरबाफोर होनायमोनब्ला लायो आंबो दख'नाखौ र' बायनो हाबाबो हायाबाबो वाट्सएपआवनो स्टेटास होना दोननोसां आयुहाय मा एसे मोजां मोजां दख'ना माथो आखला मोजाङानो माथो खामानि मावनो बानानै फरायनांगौ होनफ्लाना दा मबाइलसो थुबाय थादों नों मोजां माथो आखला हापां नोंना मोजाङानो दे आं दख'नासो नायदोंमोन मबाइलाव आयौ बेसेबां मबाइल नायनो हायो सानावबो सानसे मबाइल नायगोन हरावबो हरसे मबाइल नायगोन हनै मबाइल नायनानैनो मेगननि ससमाया बहा दं थालखौनो मोनलायासै स्टाइलसो खुगानि पावारा बांसिन जाथों होननानै खुगायावनो गानखोना माखो ससमाखौलाय खुगायाथ' जिबायदि गोबौ खामानियासो बुथुआ फरायथों माथों होननानै ओंखाम संनो होलायाखै आं हनै फिसाजोआ हनै मबाइलावसो माबा दख'नानो माबानो नायगासिनो दख'नाखौ फसायदोंमोन आरोहाय आंहा बायनाबो होआ नालाय नोंहा दाथ' फुजा सफैसिगोन फुजायाव गाननो दख'नायानो गैया आंना फुजाया दख'ना बिदों नोंनाव हो फुजाया दख'ना गोदान नांगौ होननानै बिदों नामा न'आवनो माथो मेल्ला दख'ना दं बेफोरलाय मा बिदै देनो दोनदों नामा बेफोर दख'नाखौ गाननाय दख'नाखौनो गानबाय थायो नामा होमबालाय ओंखामफोरखौबो दाजासै सानफ्रामबो जानाय बुस्थु ना ओंखामाबो दाजासै ओंखामखौबो ओंखामालाय आरो माखायनो ओंखामखौलाय न'आवसो जायो दा ओंखाम जानायखौलाय मालायालाय बोरै नुनांगौ जाखो ओंख्रि गोथावसो जादों ना दै सोमजानानै जादों दख'नाखौ गाननानै थांबासो मानसिफ्रा नुगोन दा गोजाम दख'ना गानदों ना गोदान दख'ना गानदों आयौ खुगायाथ' हाबाब आबै बुरि दाउलेबाबो हाबावा सबबो जागोन नोङो आंजों मिथिबाय आरोलाय मा जाबाय थाखो ओंखामा खुना दोनबाय नोमा रुवाथिया जाफैदो बे दख'नाखौ बायनासो गारगोन आं फेसबुकआवलाय मानि दावरावलै सोर मा जादोंब्रा माथो रावबो खिन्थायाब्रा बुलायदोंना नांलायदोंब्रा साला सोमस्रि खाफाल दाखुरि फन हरलायबायब्रा माबा मोनसे नायबा बे फन हरखागोन आरो आङो मा जाखो
खिनाय मानाय हासुनाय जेरावबो सुख गैया फन सोरबा थैबाय नामा आयौ महाराजा माबा रागा रागाल'हाय मानोथो खिनायफोराव डिस्टार्ब फन हरनांगौ जाखो आयौ महाराजा नोंलाय माथो खिनाय मानि मबाइल लाखायोलाय आच्छा बुं मा खोथा महाराजा वाट्सएपआव दोना मा गाज्रि बुस्थु हरदों नों हा मा गाज्रि बुस्थु हरदों नों आंनो बिराद दुष्ट जाबायना नों मानसिया आयौ महाराजा दख'नासो हरदों आं नोंनो वाट्सएपआव मा जाखो ओमफ्राय नोंनो हरनाय वाट्सएपनि दख'नाखौ नांगौ आंनो जि मोजांखा महाराजा आं जि गाननो लुगैखाबाय दख'नाखौ नुनानै दख'नाखौ लफाय दख'ना होननानै बुङो मा होनखो मोजाङै खोनायासै लफाय दख'ना माबायदि जागोनलै बे माबायदि लफाय दख'ना बे नोंनो वाट्सएपआव हरखाबाय माथो नायदोल' ना आं नामखौनो सुखुवासैलै मा लफाय दा बेलेग दख'ना गान नामाल'सो लफाय दा दख'नाया बिराद मोजां महाराजा आंनो बर'नि गुबै दख'नाखौ खोन्थानोबा खोन्था मा लफाय खाथा लागा आथा लागा सुनै लागा फाथै लागा बेफोरबायदि दख'नानि नामखौ आंनि सिगाङाव दा लाबो मिथिबाय बिदिब्ला नों आंनो नोङो लफाय दख'नाखौ बायना होला होमबा आं मा लफाय दख'नाफ्लाय नाम मोनासै नामा हो नाम मोनाबा नैबे अमा राजानाव सोंहरब्रा नैबे अमा राजाया गोदो गोदायनि रानि राजखुंग्रिफोरनि नामफोरखौ एरखां होगोन सोरनि नाम मिन्थियो नोंलाय समसि खाफाल दाखुरि गोदो गोदायनि राजखुंग्रिफोरनि नाम मिन्थिया नामा गोदो गोदायनि बिर जोहोलावजोफोरनि नाम मिन्थिया नामा जेरै गाम्बारि सिख्ला दङ दैस्रु सिख्ला दङ बिथांजोमोननि नामैबो दख'ना दोनबा बेसेबां मोजां जायो जेरै गाम्बारि दख'ना बेसेबां मोजां खोनागोन गाम्बारि दख'ना होननानै बुङोब्ला बा एकदमबारे प्राउड फिल जालायलायगोन येस गाम्बारि दख'ना होननानै मा लफायबाय रनो दख'ना बेफारिफोरजों बुजागोनसो नों बिदि होनना लानाया आच्छा ब्र थाइबानो लारु थौलाय गाबोन हाथायाव थांनि मा लफाय दख'ना नायनो आंबो दे जागोन होनबालाय आच्छा बे लफाय दख'नाया माबायदि नायनांसिगोन रायजो राजा नोंथांमोन नैबे खोन्दोखौ नैबे एपिसडनि नैथि खोन्दोखौ नोंथांमोना बेनि नेक्स्ट एपिसडआव नुसिगोन स' थाबैनो लोगो मोनगोन बाय गोजोन्थों साबायखर बावबाय आरो चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लाब्रा नायगिरिफोरा नैबे चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै गालां मानोना बेबो लाब्रानिनो चेनेल